दिनै खुंगा जिगुथि भेरगाव महकुमायारि रंजालि बैसागु हारिमुआरि गोजोन हानजा सोरनाय हाबाफारि लादों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव महकुमायारि रंजालि बैसागुखौ सानैनि हाबाफारि लानानै खुंगा जिगुथि रंजालि बैसागुनि दिनै हारिमुआरि गोजोन खौसेथिनि थाखाय फुंबिलि समाव हानजा सोरनाय हाबाफारि लादों। बे हानजा सोरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लायो भेरगाव जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि दिपेन बर' आरो भेरगाव ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना। भेरगाव महकुमायारि रंजालि बैसागुनि हारिमुआरि गोजोन हानजा सोरनाय हाबाफारिनि गुबै फोरमायथियानो जादों भेरगाव महकुमायाव गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरा गोजोन खौसेथियै दं। लोगोसे हारिमुनि गेजेरजों खौसेथिया फैयो। बेनि थाखायनो बे हानजा सोरनाय हाबाफारिनि गेजेरजों भेरगाव महकुमायाव गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथियै थानायखौ फोरमायथिदों। गोजोननाय मोनदों। भेरगाव महकुमानि सिङाव बोसोरफ्रोमबो जिहेतु रंजालि बैसागोखौ खुङो, देग्लाय 19थि बोसोर आरो बोसोरफ्रोमबो गुबुन गुबुन हाबाफारिफोरजों लोगोसे बिथांमोना नैबेबायदि गुबुन गुबुन हारिमुनि हानजाखौ लानानै हानजा सुरो, गोजोन हानजा। आरो बिनि मेसेजआ बेनो जे जोङो भेरगाव महकुमायाव गुबुन गुबुन हारिनि माहारिनि मानसि दङ, जे जोङो बयबो गोजोनै अनलायनानै खौसेयै जोङो थांनानै दङ, जों बेखौनो फोरमायो। बिनि गेजेरजों मोनसे मुलुगाव खौसेथिनि इसारा होनो नागिरदों। बेनो गुबै बाथ्राया जाहैबाय खौसेथि, आरो जोङो हारिमुनि गेजेरजों खौसेथि जानो हायो। दा बेखायनो हारिमु हानजा सुरनायाव गावबा गाव हारिनि हारिमु, मेथाइ खननाय, गाननाय जोमनाय, दामनाय देनाय बेखौ दिन्थियो। लोगोसे जोंनि गेजेराव खौसेथि बेखौ दिन्थियो आरो जोङो मुलुगाव बेखौनो फोरमायहरनो नागिरदों, बा जोंनि भेरगाव महकुमानिफ्राय बेखौनो मेसेज हरनो नागिरदों जे जोङो भेरगाव महकुमायाव जेसेबांखिनि हारि हारिमुनि सुबुं थायो, बयबो जोङो गोजोनै आरो खौसेथि दङ, अनलायनानै दङ, जों बेखौनो मेसेज फोरमायहरनो नागिरो। रंजाली बैसागु আমি দুদিনা কাৰ্যসূচীৰে ইয়াত অনুষ্ঠিত কৰা হৈছিলে। আমাৰ দ্বিতীয় দিনৰ কাৰ্যসূচী বৰ্তমান চলি আছে। এই দ্বিতীয় দিনৰ প্ৰথম কাৰ্যসূচী ইতিমধ্যে আমি সাংস্কৃতিক সন্ধিয়া, সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰা কিছু মুহূৰ্তৰ আগতে আমি সমাপ্ত কৰিলোঁ। ইয়াতে সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰাত যিসকল এই অঞ্চলৰ ৰাইজ তথা বিভিন্ন জনগোষ্ঠীয় নৃত্য প্ৰদৰ্শন অনুষ্ঠিত হৈছে। আৰু এই সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰাৰ জৰিয়তে মই এই সমগ্ৰ অসম তথা আমাৰ বিটিআৰৰ সাব ডিভিজনৰ গোটেই অঞ্চলৰ জাতি জনগোষ্ঠী যাতে সম্প্ৰীতিৰে একেলগে বসবাস কৰি এই মঞ্চৰ যোগেদি মই ৰাইজক আহ্বান জনাইছোঁ, আমি সকলোৱে এক হৈ আগন্তুক আহিবলগীয়া দিনবিলাক বা এই ৰংজালী বৈশাগু এইবিলাক অনুষ্ঠিত হ'ব বুলি মই উদযাপন সমিতিৰ তৰফৰ পৰা মই আশা কৰিছোঁ। লগতে আজি সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰাৰ পিছত আমাৰ দ্বিতীয় কাৰ্যসূচী বঁটা বিতৰণী সভা। বঁটা বিতৰণী সভাৰ পিছত আছে আমাৰ মুকলি বাৰে পুৰণীয়া জনগোষ্ঠীয় কৃষ্টি সমাৰোহ আছে। আমাৰ আকৌ সন্ধিয়ালৈকে আমাৰ আমন্ত্ৰিত শিল্পীৰ দ্বাৰা আৰু স্থানীয় শিল্পীৰ দ্বাৰা আমাৰ সাংস্কৃতিক ইয়াতে অনুষ্ঠান চলিব। গতিকে মই ৰাইজক অনুৰোধ কৰিছোঁ যাতে এই অঞ্চলৰ শান্তি সম্প্ৰীতি অটুট থাকি এই মহান যি সাব ডিভিজন ৰংজালী বৈশাগুৰ যি মহৎ উদ্দেশ্য আগত ৰাখি অনুষ্ঠানখন পতা সাফল্যমণ্ডিত কৰিব লাগে বুলি মই কমিটিৰ উদ্যোক্তাসকলৰ হৈ মই আপোনালোকৰ ওচৰত মই অনুৰোধ জনাইছোঁ। আৰু এই অনুষ্ঠানত যিসকল লোকে প্ৰত্যক্ষভাৱে হওক পৰোক্ষভাৱে হওক যি মহান ব্যক্তিসকলে আমাক এই অনুষ্ঠানখন চলাই নিয়াত সহায় সহযোগ আগবঢ়াইছে, তেওঁলোকক মই উদযাপন সমিতিৰ ফালৰ পৰা মই বহুত বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰি সকলোকে মই দেৰিকৈ হ'লেও এই ৰঙালী বিহুৰ ৰংজালী বৈশাগুৰ আন্তৰিক শুভেচ্ছা জ্ঞাপন ধন্যবাদ দিছোঁ। এইখিনি ক'বলগীয়া। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेमोरियल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेमोरियल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफोरा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेमोरियल हस्पिटाला।
क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबांबा मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।